सानफ्रामबो लेखा फरायनो Hello guys, welcome back to my YouTube channel and begonnen vlog logofer. So boray dong nोंथांमोना आसा खालामदों गासिबो थिगैनो दङ आंबो थिगैनो दङ ओमफ्राय दा देलायनानै जोङो जोंनि सिमेन्ट सापरियाव बैसागु बिदाय जादों आरोना मैयानिफ्रायनो ओमफ्राय दिनैहाय थांनो नागिरदों आरो जों गाबोनबो दङ सानथाम जायोनो ओमफ्राय मैया थांदिया नालाय दिनैहाय थांनि माब्रै खालामदों मिथिया स जों दा थांनो ओंखारबाय जसनाबो दं आरोना इसोरनि रुमनिफ्राय ओरैजे थांफागोन इयो ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आङो स नायलांबाय थादो गाइस पुस्का जानो दाबो फानगासिनो नै लामाया खोमसिथार गेट मोनफैबाय गाइस नै मोसागासिनो मालाय अखायानो अखा हालायबायना मैया एसे हराव हाना होदों 9:30 रंजालि बैसागु बिदाय मानसिफ्रानो गैया नामा दायसिगोन जों थाब फैबायना वाव दखानफ्रासो बारा दंथारो खोमा मानसिफ्रा दानो फैयाखै दा ओंखाम जाखांसिगोन जिरायनानै दंना गणपति नोंनो बान्था फाइनालि सफैबाय आरोना जोङो फांसनाव मानसिफ्रानो बारा फैयाखै दा टाइमानो जायाखै नालाय ओमफ्राय जों जे थाबनो फैदों आरो थाब थांगोन होननानै गोबावबो जायो नालाय अखाबो हागासिनो ओमफ्राय मेथाइ खनगासिनो आरो दा नैयावहाय जसनाजों आंजोंनो जा साफादाराव रायलायनै जसनाया देलायनानै मेथाइ खनगासिनो खोनागोना खोनायाखै आंनि माथोखौ मिथिला आरोना ओमफ्राय दसे नायनानै थांसै जों बारा गोबाव थाया आरो अखा नै बोथोरानो मोजां नंथारा दसेनो स नायलांबाय थादो गाइस बैसागु खुंग्रि मोसानायाव जायफोर बाहागो लादों साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायहरबाय अखायानो हालायबाय नै गाइस बोथोरानो माइकआव नै जोंनि खोमा खाथियाव दंखायो दाबो जाथ'वाखैनो बैसागु खुंग्रि मोसाहांदों आरो बेनि थाखाय नेदों अखा हानायखाय दसे बैसागु खुंग्रि सानफ्रामबो लेखा फरायनो अखा हाखादों गथ'आ अखायावनो मोसागासिनो आयाबो बांला आफाया बांला सानफ्रामबो लेखा फरायनो थिनो आंखौ सानफ्रामबो लेखा फरायनो थिनो आंखौ जावजा बैसागुआ
Ambon ini. Ang kuat mulai sama pada 1, 2, 3, go. La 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 Tapi yang boleh lah dari dalam ni, ibu kita beri minggu itu pula hamilnya deh, tumpau sih itu semua ini, orang ini dari dia, orang pak rumah nuan dia tu bisa jadi nuan, orang harus jadi nuan, ini dari dia boleh. Tapi dia pak rumah ini kan lain.
दारहाजों बानायजोबनाय गोजायै नेयो मानसिफोरा सिङावबो दङ अखा हाबाय दंना अखा हाबाल' जमा जायो ओमफ्राय नैयावनो थाबायथिंगासिनो आरो बयबो जोंबो दसे ओरैजा फैनानै दंफैयो मानसिफोरा गाबोनबो दं गाइस गाबोनबो नायफैगोन सिख्ला हान्जा मोसागासिनो आरो नायबाय जिरायबाय थानो बरिं मोननानै ओंखारबोबाय आरो जों जि गगा मोनबाय दं गाइस आं ओंखायनो नै मास्कखौ गानथ'लायबाय आरोना अखा हायाबाबो अखा सिजायाबाबो माने जि गगा मोनगासिनो मा जादोंथाय ओंखायनो दसे मास्कखौ गानना लादों आरोना आङो ओमफ्राय दा थांनोसैयानो गाइस एसे गोबावानो जाबाय नायबाय भिडिअ मोसानायफोरखौ नायगासिनो नालाय ओमफ्राय दा नायखांबायानो ओमफ्राय नायखांबाय नालाय दा थांनोसै ना मा होनो गाइस भिडिअखौ बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय मोजां नुदोंबा लाइक साबसक्राइब खालामदो स' दिनैनि थाखाय बाय बाय गाइस